jadi ang Bukiragram ni. Ang 2010 निफ्राय start खालामदों sportsखौ. आं high jump गेलेयो athletics आंनि इभेन्टआ. बेथ' गेलेनाय बिटिआर खुंथाया गोदान गोजाम गेलेगिरिफोरनो से लाख जुदि आरो मान होनायजों फरायदों मा गोसोआव माबायदि मोनदों? गोसोआवथ' आं जोबोद खुसि जादों मानो होनोबा जों 10 years या 5 years उनाव जोंखौ लेंहरनायनि थाखाय बा फरायनायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो जे जों आरोबाव बिदि सापर्ट मोननानै आरो गोजौसिनाव गेलेनाय. दा आङो रेलआव जब मावो आरो स्पर्ट्सआवबो गेलेगासिनो दङ. स्पेसियेलि बिटिआर खुंथायखौ मा फोरमायजानो नोंथांनि गोसो गोरबोनिफ्राय जिहेतु बे हाबाफारिखौ लानाय बिदि खालामबाय थायोबा सापर्ट खालामबाय थायोबा मोजाङै जौगालांगोनबो आरो जेनेबा जों बर' हारिखौ सानो आरो मोजाङै माबालांबाय थाथों. फैबाय थानाय गेलेगिरिफोरनि थाखाय नैबेफोरबायदि सोरखारनि जाबायदि मान बावनाय बा बरायनाय फैबाय थानाय दानि गोदान स्पर्ट्सफोरखौबो बा बयस या गार्लसफोरखौ जुदि सापर्ट खालामोबा बिसोरबो आवगायलांनो हायो. मानो होनोबा सब प्लेयारानो माबानिफ्राय फैखाया आरो गाहायनिफ्रायसो गोजौ लेभेलाव थाङो नालाय बिसोरखौ सापर्ट खालामोबा गोजौ लेभेलावबो थांनो हागौ, जोंनिफ्रायबो बांसिन थांनो हागौ, आं बेखौ आसा खालामो आरो. आं दा माबानिफ्रायनो स्टेटनिफ्रायनो इन्टारनेसनेलसिम गेलेनानै फैदों. इन्टारनेसनेल गल्ड मेडेलिस्ट आङो आरो नेसनेलावथ' आं गेलेबाय थाखायो. मोनबेसे मेडेल? आं बांसिनानो स्टेटखौनो आं गेलेखायानो बांसिनानो जों नेसनेल लेभेलनिफ्रायसो स्टार्ट खालामखायो आरो नेसनेलाव आंथ' दा हिसाब होनो हानाय नङा, दङ मेडेला नेसनेलावनो बांसिन आंना बेनोसै आरो. इयुन जेनेरेसनफोरनि न'फोर दङ गेलेगिरिफोरनि थाखाय मा इनकारेज जाफुंसार गेलेगिरिफोरा दिनैहाय फोरमान जाबाय. आं बेखौनो होननो सानो माने जोंनिफ्राय जा जुनियरफोर दङ बेफोरो मोजाङै गेलेबाय थादों, गोजौसिम देरहालांथों आरो. मोनसे गोनांथार फोसावनाय बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।